धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि गायसनथाइ सान फालिदों। दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा एबसुनि 57थि गायसनथाइ सानखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गगामुग हालामनि सिङाव थानाय मिंमां नलबारि गोजौ फरायसालियाव गाजा गोमजायै फालिदों। हाबाफारि बादियै फुंबिलिनि समाव आफादनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावनाय, बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय आरो गामियारि सांग्रांथिनि थाखाय साइकेल हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादों। दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि मुस्रि बड'सा ब्रह्म बिथाङा। जोङो गगामुग दख'रानि सिङाव गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बाहागो लाफानानै लोगोसे जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय मोनद' दख'रानिफ्रायबो मोनफ्रोमबो दख'रानि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबाननि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लानानै दिनैनि बे गोथार सान जि दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसन सान, बेखौ जोङो धेमाजि जिल्ला आफाद हिसाबै जोङो मोनथाम मोनब्रै हाबाफारि लानानै खामानिखौ जोङो मावफुंदों। दा बेवहाय जोङो गिबि खामानि हिसाबै फिरफिला बिरहोनाय, नैथि हिसाबै बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय, थामथि हिसाबै जोङो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, ब्रैथि हिसाबै जोङो गोजोननि थाखाय फारौ बिरहोनाय, आरोबाव जोङो सांग्रांनि थाखाय रायजोफोरनि सांग्रांथिनि थाखाय गोजोन साइकेल हानजा सुरनाय बे हाबाफारिखौ जोङो मावदों। आरो बे हाबाफारियाव जोङो नोलोबारि गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि, मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि आगुनि, आरोबाव मोनसे समनि दख'रानि दैदेनगिरि बिथांमोनखौ आलासि महरै लानानै जोङो बे हाबाफारिखौ मावदों। आरो मैखोमै आरो गाहाय आलासि हिसाबै जोंनि आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि बिथां मानगोनां बड'सा ब्रह्म बिथांखौ गाहाय आलासि हिसाबै लानानै जों दिनैनि हाबाफारिखौ मावफुंदों। थारैनो नंगौ, जोङो दिनै 57 बोसोर बैसो जानाय मोनसे बर'नि माहारियारि आफाद, जायखौ दुलाराय बर' फरायसा आफाद होननानै बुङो आरो जायखौ एबसु होननानै बुङो, बेनि जोङो साफा साफा दैदेनगिरि। दा बेनि दैदेनगिरि हिसाबै जोंबो गोग्गानाय मोनदों। मोनसे बर'नि मोनसे आफाद, जाय बर'नि मोनसे सिनस्रि होननानै गनायजायो, जायखौ बर' माहारिनि फोजाखां मोनसे आफाद होननानै मिन्थिनानै मोनो। दा बेबायदि आफादाव दिनै जोङो दैदेनगिरि महरै बे 57 बोसोर बैसोनि आफादनि सासे सोद्रोमा। दा जोङो थारैनो जोङो मिथिनांगोन, जोङो बुजिनांगोन, जों जे बे मोनसे बैसो जानाय आफादनि साफा साफा आथिखालनि सोद्रोमा जानानै दङ। दा बेवहाय बेबायदि मोनसे गोगोम आरो बैसोगोरा बा राफोद मोनसे आफादनि सासे सोद्रोमा जानानै जों गोजोननायबो मोनदों। दा बेवहाय जोंनि आगुनि दैदेनगिरिफ्रा, गायसनगिरि दैदेनगिरिफ्रा जि थांखि आरो नोजोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ गायसनदोंमोन, बिथांमोना मावनानै गालांनाय आद्रा जिफोर खामानि, जोंनि आगु दैदेनगिरिफ्रा बा बारग' दैदेनगिरि बिथांमोना जि खामानिखौ मावनानै दोनलांदों, बे आद्रा थानाय खामानिफोरखौनो जोंबो मावदों। दा बेवहाय माब्लाबा जोङो मावनायफ्रा खम जादों, माब्लाबा जोङो सुबिदा मोनाखै, नाथाय जोंनो सुबिदा होयि नङा, रायजोफोराबो सुबिदा होदों। गायसनजेननाय समनिफ्रायनो रायजोफोरा बेखौ अनसायदों, मोजां मोनदों, जोंनि वेल विजारफोर दं, बिथांमोना अनसायदों। दा बेबायदिनो जोंनि समावबो आरो फैबाय थानाय समफोरावबो रायजो राजाफोरा, जोंनि वेल विजारफोरा जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादखौ अनसायो आरो नोजोर होयो, दिथा होयो आरो दावगालांनो आरो बर' माहारिनि खौसेथि थामोनथाय आरो दावगाथायनि थाखाय खामानि मावनो खाबु होयो, बेखौ जोङो मिजिंथिदों। मानोना दिनै जोंनि दख'रा आफादब्लाबो बेखौ दैदेननो थाखाय जोंनो रायजोनि जोंनि वेल विजारफोरनि अननाय, मोजां मोननाय आरो दिथा होनायखौ नांगोन। जिल्ला आफाद दैदेननोब्लाबो जोंनो ओनसोलनि, जोंनि जिल्लानि सिंनि बायदि थाखोनि सुबुंफोरा बेखौ अनसायनांगोन, अनसुंथाइ हरनांगोन, बेखौ दिथा होनांगोन, अब्लासो जोङो खामानि मावलांबाय थानो हागोन। जोङो थारैनो बुंनो हायो, दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे थांखि आरो नोजोरखौ लानानै जोनोम जाखानाय। बे थांखि आरो नोजोरजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गोबांथार बर' माहारिनि देरहासारनाय, बर' माहारिनि खैदां खैफोदखौ
रैखा खालामनाय बे हाबाफारिफोरखौ लाबोगासिनो दं, मावबोगासिनो दं। आरो जोनोम जानायनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाब मददजोंनो दिनै बर'फोरा मोनथाम एकर्ड मोनबाय। आथिखालाव जि थामथि एकर्ड बिटिआर एकर्डनि जि दफाफोर मावफुंनाय बे मावफुंनायनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे सागानगिरि आफादफोरखौ लाफानानै खोब माने गोसो मोदोम होसारनानै बा सरकारखौ नारसिनथायजों खामानि मावबाय दं। जोङो मिजिंथियो दुलाराय बर' फरायसा आफादनि फैबाय थानाय आथिखालाव मावबाय थानाय आरो इयुनसिमबो मावलांबाय थानाय दैदेनगिरिफोरनि गेजेरजों बर'आ मोनसे गेरेमसा बर' माहारि जाहैगोन एबा गेरेमसा माहारि हिसाबै जोङो थांनानै थानो हाहैगोन। बेनि संदानलांनाय खामानिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावलांबाय थागोन। आरो जों आथिखालनि दैदेनगिरि हिसाबै जोंबो गासैनिबो अनसायनाय मोजां मोननाय आरो दिथाजों खामानि मावलांबाय थानो आवगायलांगोन। बेसेबांसो सुबुंफ्रा बाहागो लादों? थारैनो साइकेल रेलियाव जोङो उन्दै फरायसुला फरायसुलिफोरखौबो बेवहाय जोङो लाफानानै साइकेल रेलि खालामदों। आरो जोंनि जिल्लानि सिङाव मोनद' दख'रा दङ। बे मोनद' दख'रानिफ्राय मोनफ्रोमबो दख'रानि बिबानगिरिफोरा बाहागो लाफैदों। खोब सम्भब बिदिनो 300-400 बिदिनि गेजेराव जोंनि साइकेल रेलिया जानो हागौ बा बिनि खमबो जानो हागौ। एक्जेक्टलि जों साननाय बिदि लायाखिसै। नाथाय बोथोरा एसे जोंखौ उसुबिदा खालामदों। बोथोरनि थाखाय जेरैबायदि जानांगौ बेबायदि जायाखिसै। खोब सम्भब बोथोरा जोंखौ खाबु होनायमोनब्ला बेनिख्रुइ साबसिन जागौमोन। दा जोङो सोलायनायनि थाखाय नोंथाङा सिगाङाव दा बेवहाय जोङो सोलायनाय होनोब्ला जोंनो थारैनो गोग्गो सोलोंथाइ नांगौ। सोलोंथाइयानो बयनिख्रुइबो गोनांसिन मोनसे जोंनि लानांगौ मोनसे बाहागो एबा आयदा। सोलोंथाइनि गेजेरजों जोङो मुलुगखौनो सोलायहोनो हायो होननानै बुंदों। दा जोंनो ओंखायनो गोग्गो सोलोंथाइ जों लानायनि थाखाय बर' बिजोङाव फरायनायाव जोङो बयबो बाहागो लालायनांगौ। दा बेनि थाखाय जोङो दिनै साइकेल सालायनानै रायजोफोरखौ फोरमायदों। जोंनो गोग्गो मोनसे समाज नांगौ। बेनि थाखाय जों रायजोखौ जोङो फोरमायदों। जायहा सोलोंथाइ गैया बे मुलुगाव थांना थानायनि जेंना जायो। बेनि सायाव जोङो फोरमायदों। जौ जुवा फेग्रा मुवानिफ्राय जों गोजानाव थानांगौ। बेनि थाखाय जोङो फोरमायदों। दा बेबायदि माखासे बाथ्राफोरखौ लानानै जोङो उन्दै फरायसुला फरायसुलिफोरखौबो बाहागो लाफा होनायजों लोगोसे गासै रायजोनो जोङो 3 किल'मिटारनिबो बारा लामा हान्थिनानै रायजोफोरखौबो जों फोरमायबोदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसुनि गायसन सान एबा फाउन्डेसन डे 22थि फाउन्डेसन डे। दा बेजोंनो लोब्बा लाखिनानै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फुंनिफ्राय फिरफिला बिर होनाय आरो बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय आरो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय आरो बेजों लोगोसे गोजोन थासारिखौ हास्थायनानै फारौ बिरहोनाय बे हाबाफारिखौ मावफुंनानै आरो लोगोसे साइकेल हान्जा सुरनाय बे हाबाफारिखौ मावफुंबाय। दा बेवहाय बिथांमोना आंखौबो लेंहरदों। दा बेवहाय बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनदों। दा बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसन सान एबा फाउन्डेसन डेनि गेजेरजों आं बेखौनो मान हरनो लुबैयो। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनैसिम जाय बिथांमोनहा बिबान लाजेननानै दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसुखौ बर' माहारिनि थांनाय थैनायखौ नोजोर बोनानै गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानै जि बर' माहारिनि थाखाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैबाबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिबान लाजेननानै खामानि मावबोनाय बानेस्वर बसुमतारी, खनकेस्वर नार्जारी बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरदों। आरो बे समाव मेन बिबानाव गैयाब्लाबो गुबुन बिबानाव मैखोम बिबान लानानै हाबा मावबोनाय बिथांमोननिसिमबो आंनि सिबिनायखौ बावहरदों। आरो दासिम जाय बिथांमोनहा मैखोमै दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावबोनाय आरो गासै दख'रा आरो बर' रायजो राजानिसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम सान एबा गायसन साननि बयनिसिमबो गोजोन गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। दिनै जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै साइकेल हान्जा सुरनायनि गेजेरजों जों बेखौनो बुंदों। दिनै जोंनि समाजा गोग्गो जानांगोन आरो गोग्गो सोलोंथाइ लानांगौनि थाखाय
जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन बिनानावमोनखौ लाफानानै जोङो साइकेल हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। दा बे साइकेल हान्जा सुरनायनि गेजेरजों जोङो बेखौनो स्ल'गान होदों दिनै जोंनो गोग्गो सोलोंथाइ नांगौ आरो गोग्गो सोलोंथाइ लानायाव बयबो बाहागो लानांगौ। बुहुमनि बर'फोर खौसे जा। दा बेफोरखौ जोङो दिनै साइकेल हान्जा सुरनायनि गेजेरजों जोङो रायजो राजानिसिम सांग्रांथि लाबोदों। दा बेवहाय दिनै बेखौनो बुंनो लुबैदों दिनै गायसन सान हिसाबै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनिफ्राय मोनसे थांखि लानांगोन दि जोङो बर' जाथिखौ गोजौ मासिसिम लांनाय एबा जौगाहोनायाव जों मैखोमै बाहागो लानांगोन आरो खामानिखौ जों गोब्राबै मावसिननांगोन। जों बेखौ दिनै थांखि लाबाय आरो दिनैनिफ्राय जोङो समाय लाबाय जोङो बर' जाथिखौ गावनि बेसेन गोसा खामानिखौ दोनथ'नानैबाबो जाथिखौ जौगाहोनाय आरो जाथि जौगानायनि खामानिखौ मावलांगोन होननानै जोङो थांखि लाबाय। जेब्लासिम मुलुगाव बर' हारिया थांनानै थागोन अब्लासिम एबसु हिसाबै एबा एबसुआ थांनानै थागोन जों बेखौ मोनदाङो। दा बेनिखायनो गासै रायजो राजानिसिम फिन खनसेबाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसन साननि गाहाम हामलायथिखौ बावहरबाय। गोजोन्थों। नंगौ मेट्रिक आनजादा जोंना गाबोननिफ्राय जानो थांगासिनो दं। दा बेवहाय दिनै जोंनि फंबाय बिनानावमोनखौ जाय बिथांमोनहा मेट्रिक आनजाद फरिखा होगोन दा बिथांमोननिसिम आङो गाहाम हामलायथि बावहरदों। जाहाथे आफा अबंगसायनिसिमबो आर'ज गाबदों दि जोंनि बर' फरायसा फंबाय बिनानावमोनखौ जाहाथे मोजाङै आनजादखौ लिरनो हायो आरो मोजाङै नैबे बाराव जोङो जिथि थाखो एबा टप 10 टप 20 बेयाव जोङो जायगा लानो हानांगोन आरो जायगा लानो हानानै जोङो फरायसालिनि मुंजों लोगोसे बिमा बिफानि मुं लाखिनो हायो। आफा अबंगसायनिसिम आर'ज गाबदों आरो बेखौनो खावलायगोन दिनै जाहाथे जोंनि फंबाय बिनानावमोनहा फरायसा बिथांमोनहा जोङो आनजादखौ आब्रुथि लिरनांगोन। दिनै आब्रुथि लिराब्ला दिनै गुबुन गुबुन थासारि जों नुबाय थादों। बिदिनो सोरबा कपि खालामनानै हमजानाय बायदि बायदि मबाइलाव कपि खालामनाय बे थासारिफ्रा दिनै सोलिबाय थादों। दा बैफोरनिफ्राय जों गोजान जानानै गावखौनो गुन गोनां सोलोंथाइ लानायाव जोङो मुखुब जानांगोन आरो गुन गोनां सोलोंथाइ लायोब्लासो जों इयुनाव गावनि जिउखौ दानो हागोन। गोजोन्थों।